हाय लोगोफोर, जों दायो बेरायनो थांनो नागिरदों। आङो बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोरजों जमा बेरायहैया, ओमफ्राय दिनै थांनोसै आरो। ओमफ्राय नैबे आंनि लोगोनिबो फिसा बार्थडे पार्टि दङ। नायलांबाय थादो लोगोफोर। जों दायो मोनफैबाय लोगोफोर, ओमफ्राय बिराद सान्दुं गोसामोन आरो बिफांफोराबो फिसा फिसासो, जिरायनोनो सायख्लुमानो जाया। अबाव जिरायनानै थानो जाबाय जोङो। दायो नैबाव दसे जिरायथ'नोसै, बिराद सान्दुं गोसाथार। होमबाबो ओरैनो दसे मेंगानायनि जिरायथ'नोसै, ओमफ्राय फटकफोरबो लाखानोसै। Lo fui
फटक लागासिनोमोन जोङो अन्थाइयाव मबाइलखौ होलायलायनानै ओमफ्राय फटकफ्रानो गोसोमसो नुजोबदों। Mama thuốc là được. Sử dụng để làm cái gì ạ? Không sao mình thì được cái này đi bạn nó ra anh đi bạn đi. जि जायगा नागिरै दासो मोनबाय जोङो लोगोफोर जायगाखौहाय ओमफ्राय नैबेहायनो जानोसै दै खाथियावनो बार गुसु बारखादों जि मोजांनो फैनो बालायनाय थाबाय थानो लुगैलायदों आंथ' थान्दा गुसु मोजांथारमोन। Ơi mua trà cái đen tôi đi lên tức là bạn có vậy sao đi được phóng đàn snake party cơ ra hả mình nằm lại bạn đi gần bạn khi khai bạn lên thật là sao của mình nè đọc rồi bạn đọc Này đây là party sana sih. Nhưng mà đâu? Cái gì cái xe khác rồi? Best New Year. Kamu kan berapa? दायो जोङो नैबे गोजौआवहाय गाखोलांनानै नायनोसै बुद्ध मन्दिर ना मा दङथाय आंबो नायफेराखैना मोजाङै मिथिया।